बर' हारिनि रायजो राजाफोर आं मैहाय पुर्णिमा नार्जारीनि बिफा सन्जित नार्जारीखौ लोगो हमहैदोंमोन बिसिनि न'आवहाय बेहा दासिमबो गोबां दुखु दं गावनि फिसाजो पुर्णिमा नार्जारीखौ गोमानायनि थाखाय 5 सेप्टेम्बराव जों भिडिअ बानायदोंमोन 2 सेप्टेम्बराव बिनि बिमाय बेखौ बुथारदोंमोन बाट बेहा दासिमबो गोबां दुखु दङ बिनि सोमोन्दै एसे बाथ्रा रायलायदोंमोन बेहा दाबो एसे एनै दुखुनि थाखाय स' नोंथांमोना नायनो हासिगोन बे मा बाथ्रा बुङो स' आं दिनैहाय नोंथांमोना आसुरित जागोन आं सोरनि न'आव दङ आं दिनैहाय सन्जित नार्जारीनि न'आव दङ बिनि फिसाजो पुर्णिमा नार्जारीखौ 2 सेप्टेम्बराव बिनि बिमाय माने असे बिमाय नङा बिमाय लेंनाय बे माने गावनि फिसाजो समान पुर्णिमा नार्जारीखौ बुथारदोंमोन आरो बिनि गेजेराव बिनि बिमानि मुङा रबुसि नार्जारी स' बिनि न'आव दङ आदा सन्जित नार्जारीखौ आं देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव फैदो बेनो खुलुमबाय रायजो राजा मेडिकेल दिनै मिथिबायना आं खोन्थानि नोंथांमोननि सिगाङाव 2 सेप्टेम्बराव मानसिखौ बुथारदोंमोन आरो बिनि गेजेराव 5 सेप्टेम्बराव जों भिडिअखौ बानायदोंमोन दिनै मैयाहायसो बे मेडिकेल रिपर्टखौ मोननाय जादों इसेबां गोबाव टाइम लाबाय मेडिकेल रिपर्ट मोननायाव मास मोननै लानो हागौ मास मोननै गाहाम लानो हागौ मोनसे गाहाम लानो हागौ इसेबां गोबाव ओमफ्राय मोनसे बाथ्रा मानसिखौ नायनो थांदोंमोन जाहैदों ना नायनो थांदोंमोन मैया मानसिखौ नायनो थांदोंमोन ना ओमफ्राय बिनि गेजेराव मा बुंखो पुलिसफ्रा गैया जेलाव हरबाय होनना बुंदों नाय खोनासं बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट जाबाय बेयो मोनसे बिराद गिदिर डिस्ट्रिक्टआ बिनिफ्राय देरसिन आरो जेल गैबावा बे डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय बिनिफ्राय आरो देरसिन आरो जेल बहा दंबावो बेखौ मिथिला आरोना बे बिस्वनाथ डिस्ट्रिक्टनि बिस्वनाथ सारिआलियाव मोनसे जेल दङ बे गहपुराबो गोग्लैयो जोंनि डिस्ट्रिक्टआव स' बेयावहाय बे बिस्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङावहाय जेल इसेबां गिदिर दं आरो बिनिफ्राय देरसिन मा जेल दंबावो बोराय माने आरो बिनि गेजेराव फरायनाय लिरनाय जाम्बा जाम्था बायदि नुनानै माने थगायो आरोना ओमफ्राय आदा नों एबसुफोरनिफ्राय एसेबो मदद जायाखैमोन नामा लेंहरदोंमोन आं मैया सानैसो ओमफ्राय टाइम गैथ'वा होननानै बुंदों आच्छा माने आदानि बुंनाय मथे माने एबसुफोरनिसिम माने मोनसे मेसेज हरदोंमोन खौरां हरदोंमोन कि आंजों थौफा ना माने नायहैनायाव स' बाट बिनि उनाव बिसोरो खामानि सोलाबथ'वाखै होननानै बुंदों स' बिनि थाखायनो माने थांफानाय जायासै आरोना ओमफ्राय बिनि सिगाङावबो लेंदोंमन नामा बिनि सिगाङाव आं खबर ला होननानै बुंबाय थादोंमोन आरो आच्छा आं आसुरित मोनो माखासे ओरैबायदि माने बेथ' जाम्बा जाम्था जोंनि माखासे जोंनि जाय ओनसोल बा जोंनि बिस्वनाथ डिस्ट्रिक्टआनो जा बेयावहाय थानाय माखासे सुबुंफोरा देरसिन बेबायदि जाथाय बुथारलायनाय जाथाय बिस्वनाथ डिस्ट्रिक्टआव बेल'सो जानांगौ नङा होमबा दासिमहालागै बाट बिनि गेजेरावहाय बे फरायनाय लिरनाय रोङा बारा एसे एनै बेखौ मदद होनांगौ नोंखौ थाखा फैसा बे होनो हाया थाखा फैसा होनो हायिनि थाखाय माखासे सुबुंफोरा मावनो नागिरा बाइकनि थाव खरस थाङो मा थाङो बेखौ बिनि थाखायनो थाङाखै जानांगौ ना एसे एनै थाखा फैसाफोर लुबैदोंमोन नामा ना मा जाखो बेफोरबादिथ' बुङाखैमोन आरोना लुगैनाया बुङाखै ओमफ्राय दा आदाया नों माने सेन्ट्रेल एबसु जोंहा प्रमद बर' सारमोन दं लरेन्स सारमोन इस्लारि सारमोन दङ बिथांनिफ्राय माबा मोनसे लुबैदों नामा बेफोरनि सायाव जेनेबा मदद माने जेनेबा जायथुनाखि आंनि फिसाजोखौ बुथारदों बिनि केसनि थाखाय एसे एनै मदद होबा मोजां जागोन माने एसे एनै माने फैसा थाखा नङा आरोना जास्ट बै मानसिया जेलाव थाबाय थाथों फरएभार लाइफ टाइम बाट मैयाहाय जेतिया नों नायनो थांदोंमोन अब्ला बै समावहाय नोंनो देखायाखै आरोना जेलाव हरबाय होननानै बुंबाय आरो जेलाव हरबाय बे जाय बिनि हिनजाव जाय जायगायाव थायोमोन बे गैगोना गैला दालाय बेखौ गैया खबर मोनाखै थांबाथाय डिब्रुगड़आव ना अहायबासो खारना थाहैबाय होननानै खोनादों अब्ला आसुरित जाबाय आंनि साननाय मथेबाथ' आरो बेयाव मेडिकेल रिपर्टआवबो इसेबां क्लियारै लिरनाय गैया होआखै इसेबां बुरजायै मोजां क्लियार लिरनाय होआखै मिथिबायना बारा इसेबां इन्टारनेट एक्सटार्नेल एसे एनै माबानाय माने दागो दं बिदि बायदि आरोना जेनेबा माने एसे एनै डेमेज खालामनाय बेफोरबायदि लिरना होदों आरोना बाट गोदोनायावबो माने दुरुंजों बा मोनसे जिजों बिदि खानानै बुथारनाय बिदि बायदि होदों आरोना बाट मोनसे बाथ्रा खोथाया बेनो जाहैबाय कि बे मानसि जाय मानसिखौ जेलाव दोनदों पुर्णिमा नार्जारीखौ बुथारनाय बे मानसिनि नामा मा नाममोनलाय जाय बुथारग्रा बिनद बसुमतारी बे बिनद बसुमतारीखौ नायनो थांनायाव होआसै आरोना नोंसोर देखायासै आरोना देखायाखै आरोना थ' बेयाव माने बेखौ नायनो थाङोबा नों जोंखौथ' माने जाम्बा जाम्था होननानै नोंखौथ' आरो देखायनाय नङा होमबा दा जुदि गेदेर मानसि बा फरायनाय लिरनाय एबसुनिफ्राय थाङोब्ला बेखौ देखायनो बायद' जाथारगोन हाजारानो फैसा जासिनायानो जामोन नङा होमबा अब्ला नोंनि मथेबा मा पुलिसफ्रा फैसा जादों ना मादों बेफोरनि सायाव फैसा जायाखै पुलिसफ्रा नङा बे बिनदनिफ्राय जे नोंनो बिनदनिफ्राय सोरबा बिसोर लोगोफोर दंबा होदों जानो हागौ नोंनि मथेबा मा खोनादों जेनेबा बिनदा माबायदि जेनेबा जाय बुथारग्रा बियो जेनेबा नों दहाय बुंदोंमोन गसिगोन बायदि मा माने सोरनिबा
खुगानिफ्राय खोनादों गसिगोन मासिगोन होननाय खोनादों आरो नों ओमफ्राय पुलिसफ्रा थाबाथाय नोंखौ जेबो खेर लाया जाहैदों आरो माने ओमफ्राय मैयाहाय मेडिकेल रिपर्टखौबो मोनबाय होननानै खोन्थाहैदों नामा जोङो मोनबाय होननानै माने फन हरदोंमोन आंनो हरनायालाय पुलिसफ्रा आरो ना ओमफ्राय लांफैदो होनना बुंदों आरो ना बाट जेबो क्लियार इसेबां लिरनाय गैयाना नङा होमबा बुथारदों आरो जाय बुथारग्रा बिनद बसुमतारी बेथ' गावनो बेखौ एक्सेप्ट खालामनो हाखादों गाव बुथारदों होनना नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बिनि मेडिकेल रिपर्टआव बेखौ रेप खालामदों ना मादों बेफोरबो लिरनाय गैया बाट बेयाव 72 मोनसे जानायनि बेयाव जेब्ला थैदों बै थैनाय समनिफ्रायसो दै बे थैनायनि सिगां नङा मेडिकेल रिपर्टआव आरो ना थैनाय समाव बेयाव लिरनाय दङ आं खोन्थानि नोंथांमोननो डाक्टरनि लिरनायखौथ' एसेबां बुजिस्लाबा नालाय 72 ना बे 72 आरो दै बे 72 स' गाइस बेखौ नायनानै आं एसे एनै बारा एसां कनफिउज आरोना एसे कनफिउज आरोना बिनि सायाव जे रेप खालामनानै दौदों बे जानो हागौ बेफोरबायदि माने बिराद कनफिउज स' आं बिनिखायनो एसे एनै नैबे आदाखौ जोंनि माखासे एबसु दैदेनगिरिफ्रा थांनानै बेजों थांफानानै बेखौ लाना थांफानानै ओरैनोथ' जोङो कालेक्सन खालामनानै हरोना नङा होमबा मिटिं दावथिं खालामनाय समफोराव नङा होमबा स' बेवहाय बेफोरबायदि जाथाया बयनि न'खरावबो जायाखै नङा होमबा बे जे थांख'लायनो हायो नङा होमबा बे मोनफा डिस्ट्रिक्टआव साफा सानै न'खरसो जायो नङा होमबा आं रिकुवेस्ट खालामो जोंनि सेन्ट्रेल एबसुनिफ्राय जे बे एसे एनै बोसोनखौ हरो जाहाथे बेफोरबायदि रावफोरखौ जे आदा नैबे सन्जित नार्जारिनि फिसाजोखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ गहोनो नाङा नोंथांमोना एसे एनै बिनि सायाव मदद हो रां रुपानि थाखाय जेबो मदद बियाखै बाइकजों थांनानै बेसेबांहाय पुलिस थानासिम थांनाय एसेबां थाव नाङा मिथिबायना बारा गोजान नङाना नाथाय खाथिसो नङा होमबा स' बेनि बेलायाव जुदि थाङोब्ला बेसेबां थांगोन 200-300नि थाव थांगोन जों बिनि बा 500 बा 600 बा 1000 गाहाम जों कालेक्सन खालामना हरा नङा होमबा हरोना दा दुखुनि समाव जुदि मदद होआब्ला नङा होमबा जोंहाबो खामानि दं ओरैबायदि होननानै बिदि थायोब्ला जानाय नङा आं बेखौनो बुङो कि उनावहाय बे दिनैथ' जों भिडिअ खालामनानै नागारबाय माने बिदिनो सिगाङावबो लेंहरदोंमोन होनना बुंदों आङो बिसिनि बाजैजोंबो रायज्लायदोंमोन रबसि नार्जारी आदानि हिन्जावनि नामा ओमफ्राय बिनि गेजेराव जाय पुर्निमा नार्जारीनि बिदानि नामा मा नाम दा सोमखोर नार्जारी बिहा बिदा दं बे दंमोन जाथाय बै समाव माने जोंथ' माखासे बाथ्रा बुंबाय जे नोंजों लोगो हमनानै फैदोंमोन आरो ना बै समाव बा माबोरै फैसा लायनाय मानाय बेफोरनि सोमोन्दै एसे बाथ्रा बुंलाय देलाय फोरमायलाय फैसाया माने न'खराव एसे दाहार दं नालाय आं अरुणाचलाव खामानि मावोमोन रायजोफोरनो थ' माने दाहार बायदिसिना सुख'नो थाखाय माने आं फैसा 20,000 थाखा हरदोंमोन आरो आदसा नानिनो आरो ना ओमफ्राय दा बे मानसिया बे बिनद बसुमतारी न'आव थाखायोमोन नामा पुर्निमा नार्जारीया बिनि न'आवनो थायोमोन ओमफ्राय आं बिनिफ्राय फन हरनानै लेंना लाना थांबाय ओमफ्राय हजोंनिफ्राय फैसा लाना हरनायावबो आं बे बुथारग्रानो फन हरखादोंमोन फैसा एसेबांखिनि लानानै थांगासिनो दं होननानै ओमफ्राय बेवहायनो बे चान्स मोननायावनो एखेबारे बुथारबाय आरो ना बे आसलथे बेजों लोगोसे सोरबा लोगोफोर पार्टि दंफाबारो आरो ना हारसिंथ' खामानि मावनो हाया बियो ना हारसिं खामानि मावबाथ' बहा बिदि आरो 72बो मोनलायलायनाय रिपर्टआव लिरनाय मथे बेयाव लिरनाय मथे डक्टरनि लिरनाय बारा एसेबां सिनायजोबा बाट एसे एनैखौ सिनायो नङा होमबा दायो आदाया बेखौनो लुबैयो आंनो बेखौ फरायदोंमोन दहायो ओमफ्राय बिनि गेजेराव आं आदानि न'आव दङ आरो दायो आं बेखौनो खबर लानो एसे बिनि सायाव जों रायज्लायनाय जादोंमोन नालाय आदाजों ओमफ्राय बिनि सायावनो माने बाथ्रा खोन्थानायलाय कि पुलिसनाव जेब्ला थाङो बे जाय दायनिगिरि जाय बुथारगिरि बिनि फिसाजोखौ बेखौ नायनो थांब्ला देखाया दिनै बेसेबां गोबाव जाखो नायनो थांनायाव देखायैया मास मोननै आं खननै खनथामसो जाबाय दिनै जाबाय सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जाबाय दा लागै नै मास मोनब्रै जाबायना दिनै डिसेम्बर जानुवारि जालायबाय नङा होमबा दा होमबा मास मोनब्रैजोंसो रिपर्ट मेडिकेल रिपर्टखौ मैयासो हरदोंबा नोंनो नङा होमबा बिनि गेजेराव दासिमहालागै जेब्ला जेल जानाय बै मानसिखौ जाय जेलाव दोनदोंमोन बै समनिफ्राय बेसेबां गोबाव जाखो बे नों खेबबेसे नुनाय माने नायनो थांबा खेबबेसे मानसिखौ नायनो थांनाय नुनाय ना नुवाखैनो मानसि नुवाखैनो आङो नुखायाखैनो माने गोजौआव दोनहरबाय होनबाय बिदि होनबाय थायो आरोना बा देखाया आरोना नायदो होमबा दासिमबो आं माने जेसेबांखिनि समनिफ्राय जेलाव दोनदों होनना बुंदोंमोन बै समनिफ्रायनो दासिमबो माने बेयो जाय जाथाय खालामजाग्रा बिनि बिफाया नायनो थांबाबो नुवाखै आरो देखाया होमबा बेवहाय एसे एनै मदद खालाम जोंनि डिस्ट्रिक्टनि एबसुफोरा बेजों थांफानानै एसे देखायहो गोसो मोनस्रा बेसेरा बेबो दुखु दं बेहाबो फिसाजो गोमादों
नङा होमबा स' आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो आरो बेजों दिनै जों मोगा मोगि जाबाय माखासे बाथ्रा सुंद'यै बेखौनो माने जों दिनै भिडिअ बानायनाय जाहोना बेल' कि माने आदाया माने बेखौ लुबैयो कि एबसुफ्रा बेजों थांफानानै एसे बे जाय जेलाव दङ बे मानसिया एसे एनै बेखौ नुहोनो हानाय बे जेलाव दंना गैमारा बेखौ फैसा जानानै बेखौ बरननानै अबेबा थांबाय होनना बुंदों दा हिनजावबो बेयाव थाला हिसाबै नङा होमबा ना बे हिसाबै नों बेखौल' लुबैदों आरो ना कि डिस्ट्रिक्टनि एबसुफोरा माने थांफानानै बेयाव जेलाव दंना गैया बेखौ नायनो लुबैनाय नङा होमबा बेखौ दे होमबालाय बेखौनो जों बिदाय लानोसै रायजो राजाफोर जे जायफोर नुदोंब्ला एसे जोंहा प्रमद बर' सारानो जा लरेन्स सारमोनानो जा बिसोरथ' जोंनि भिडिअफोरखौ नायनो टाइमानो गैया बाट नोंथांमोना जुदि लिंक दङब्ला बा जोंनि बे बिस्वनाथ डिस्ट्रिक्टनि इबसुफ्रा नायदोंब्ला बिथांमोना बिनि सायाव एसे एक्सन लागोन बेखौ आरो बिनि सायाव बेखौ आदाखौ कल खालामनानै बा बेजों खबर लानानै बा मदद होगोन बेखौ आं आसा खालामो आरो जुदि खालामाबा बे नोंसिनि खोथासै जों बेखौ जेबो सानला नङा होमबा जों मानसि हिसाबै नङा होमबा जोंथ' फैसा कालेक्सन खालामनानै हरो जों फैसा होनो हायाब्लाबो नङा होमबा जों सिगाङाव कालेक्सन खालामनानै हरो दाहार रिं खालामनानैबाबो नङा होमबा बेयाव हरनाय दाहार जालायलायो हरनाय समाव नङा होमबा माइरं हरो कालेक्सन खालामबा ओमफ्राय रां हरो कालेक्सन खालामबा बाट जोंनो नांगौ समाव जुदि मोनफिनाब्ला दुखु फैयो बा जों रावखौबो अर्डार होनो फैयाखै नङा होमबा आदा बा जास्ट नोंथांमोना हायोब्लासो बेखौ जों लुबैदों आरो जुदि हायाब्लाथ' जों बेखौ मिथिला नङा होमबा बेखौ जोंनो नांला हायाब्ला आरो जों हायोब्लासो बेखौ आरोना स' बिनि गेजेराव जोङो बिनिफ्राय बेखौ बुंनानै जों बिदाय लानोसै खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर